लोगोफोर हेपि रंजालि बैसागु बयनिसिमबो लोगोफोर गोदान बोसोरजों लोगोसे मा होनोमोनलाय फेत्ला बराय हरनाय थाबाय गासिखौबो लोगोफोर गेदेरफोरनिसिम खुलुमहरनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय जासिहरनाय जाबाय लोगोफोर जोंहा नै फुङावनो फेत्लाजों जों दुगैखां लोबखां आलारि बाथि लगायखां आरिखां नै एसे इन्जय बानायसै गोदान बोसोरनि फटक लानोसै रिल्स बानायसै भिडिअ बानायसै एसे लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायदो लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि दिनैनि ब्लगखौ गोदान बोसोरनि एसे फटक लादों फैदो फै थौलै फै दे मा होनो मा होनो हेपि रंजालि बैसागु गाइसमोन लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरजों दाबो जायाखै जानोसै एसे लेजिया बोरै जानोसै गावसो रिल्स बानायगासिनो जोंहा सिनारि गैयिनि फोथार बारियाव स्पट मालायफ्रा बावखुंग्रि थांबाय मैया होनलायदो ओरैलालै इखौलाय मानो लादो जा पेटला जानो गाइसमोन ओरैनो जाब्बा जुब्बा सिम्पुलनो बैसागोनि जाथ'बाय ना